Ini mansian. Boleh. Nah, itu hot lagi buat. Dạ rồi đấy. Karnai logofor. Ayo. 100 बिगायाव ना बेसेबां दोनबा बेसेबां हाय आबैया मिनियो नै जोंनिया आइगोना आं खौल' खेबखायो जोङो दिनै लोगोफोर माबा नायनो नागिरदों बेसे बिगामोनलाय आबै हाया 100 बिगायाव फुख्रि जावदों बेसे गुवार जावदोंथाय मिथिया बेखौ नायनो थांनो नागिरदों जों नानिया जोंना ओइ नै दुस्थ'थार बेखौ नायनोसै जोङो बाजैखौ नेबाय थादों बाजैबो थांगोननो दा बाजै फैबा दिन्थिनोसै र' ज' थांबा आबैया मिनिबाय थायो थांनो फैबाय जों लोगोफोर नै ओमफ्राय बाजैया दाबो सफैया नेनो हालाहाय आङो ओमफ्राय मोनागोन ना फिसा गोनां ओंखायनो आङो बोरायखौ लानानै फैबाय आरो नानि आं बोराय ओमफ्राय आबैजों बाजैजों फैबाय थागोन आरो उन थांबाय थानोसै जोङो लोगोफोर आङो दा मोनहैबा खिन्थानोसै लोगोफोर जोंनि लामाया ओरैबायदि आं खनसे देखायखांबायमोन नोंसोरनो बार्थडे जानो थांबा माबायदिसो नै बेरा थांनांगौ स' लोगोफोर आं थांबाय थानोसै बा मा फोखोनै मा बिफांथाय आं मिथिलाय लांलाहाय लग'फोर बोरमा मोनफैबाय जों लोगोफोर एसे दंबावो आरो ससेनो दै बारनांगौ ओमफ्राय बोरै बारगोनथाय दैयाबा बेसे गिदिरथाय मिन्थिला बेयावबो फुख्रि दंखायो नै लोगोफोर ओमफ्राय 100 बिगानो आयौ 100 बिगानो लोगोफोर ओमफ्राय फुख्रिखौसो बेसे गुवार जावदोंथाय मा सप्तासे जाबायलै फुख्रि जावदों होनना खोन्थानाया माथो दाबोनो हाया दुगैफैयोमोन आङो बे दैयाव गोदो फैला आं दायोबा खुसिया जावबा मोनो लोगोफोर बेयाव मालाबा खुसिया जावना दिन्थिगोन आं नोंसोरनो दै मोनबाय नै लोगोफोर दै बारनोसै जों लोगोफोर दाना नै लोगोफोर गिदिरथार नै दैया आयौ वाव साम'बो मोनबावोसो लोगोफोर बेयाव साम' फाइनालि दै बारखांबाय लोगोफोर आंबो दिनै फाइनालि बुंनोसै नामा लोगोफोर माब्लाबाबोथ' खोनाफेराखैमोन आंनि खुगानिफ्राय दिनै बुंनोसै नामा आंबो मोनहैनोसै लोगोफोर मोनहैनोसै दा केनेकारे औ हरिबो नालागे दे लामाया बिदिसो नै लोगोफोर थैखागोन ओहै हाब्रुआनो नै नायजाया सासे बारनो हाजो मांखोदों ओहै दुज्रुगोन नामाब्रा नै लोगोफोर बे गासिबोनो हाया ओरै 100 बिगाया बेसे गुवार जागोन लोगोफोर नै ओरै गारि दंजोबो नै र' खाथियाव थांथारगोन जों एसे नै माखासेखौ गाहायाव गारदों नै लोगोफोर बेखौ जावनांगौ नै बेसे गोथौ जावबावगोन लोगोफोर नायदो लोगोफोर बेसे गुवार जाखो जोंहा मामिया आन्दायबायलै जिसिबि खारनायखौसो नायसिगौ दां नानिया सफैबाय जों नै हायाव आबैमोना दाबो सफैनो रोङा फैगोन ना फैलाथाय बिसोरो जाबाय लोगोफोर जोंहा मा बेसे गोबाव नायबावनो आरो थांसै जोंहा नै जोंहा दिनैया आन्दायबाय
मुलि बथल लालायना फैखादों थांसै लोगोफोर जोङो लामा बेरायलांबावनोसै लामा देखायलांबावनोसै नोंथांमोननो आरोबाव फैदों बिसोर ओइ दासो फैगासिनो नै दासो फैदों बिस्रा बा न' नुहुरनायाव थायो लोगोफोर बिसोरो जोङो ओरै मानो फैदों लामा गिदिरजों फैबाय जों लोगोफोर माने जोङो हिन्जाव गोदानबो नायलांगोन दिनै गामियाव हिन्जाव गोदान दं जोंहा बेखौ नायलांनो नागिरदों लोगोफोर एसे नायलांसै नोंथांमोनाबो नुगोन हिन्जाव गोदाना माबायदि र' एसे नेथ'बाव हिन्जाव गोदान नायनो होननाया लोगोफोर सरि आं देखायनो हाला माने बोराया थाङानो लाजियोनो न'आवसो थांसै दानाबा लोगोफोर स' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबसै बाय बाय